Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Isra bakhai jatung manuna begede Isra जोंखौ अननानै दिनैनि मोनाबिलियाव इसोरखौ खुलुमनो खाबु होदों। जोंनि ख्रिस्टियान जिबनाव रिभाइभेलखौ जेब्लायबो नांगौ। रिभाइभेला जों साफ्रोमबोनि लागै मोनसे इसोरनि होनाय बोर, इसोरनि होनाय टाइमाव, इसोरनि होनाय समावसो जोङो रिभाइभेलखौ मोननो हायो। जोंनि इसोरनिफ्राय मोननाय रिभाइभेलखौ जोङो गोजांनायजों जोङो गुसु खालामनानै दोननायनि सम नङा, उन्दुनानै थानायनि सम नङा। इसोरा जोंखौ एसे अननानै दिनैनि दिनाव बे गेदेर जिउसारि मोननायनि खाबुखौ जोंनि गेजेराव इसोरा लाबोदों। रिभाइभेला जोंनि जिबनाव, जोंनि साफ्रोमबो फोथायारिनि जिबनाव मोनसे हां लानाय बायदि बे गिलु बालु गिथावना मुगायाव जोंनि जिबनाव रिभाइभेलखौ नांगौ। जेब्लासो जोंनि जिबनाव जिउ सिरि मोननाया सफैयो, जेब्लासो जोंनि जिबनाव गुस्लायनाया सफैयो, जोङो पाप हाबाखौ सिनायनो हायो, पापखौ मुगैनो हायो, गाज्रिखौ जों सिनायनो हायो, अधर्मियाखौ जोङो मुगैनो गोरों जायो, अधर्मियानिफ्राय जोङो गोजानाव थानो जों गोसो जायो। जोंनि जिबनाव रिभाइभेल जिउ सिरि मोननाय जागरणखौ सानफ्रोमबो नांगौ। जोंनि जिबनाव सानफ्रोमबो नांगौ। जेरै जोङो सानफ्रोमबो ओंखाम जायो, जेरै जों सानफ्रोमबो रेस्ट लायो, जोंनि जिबनाव आत्मिकनि रिफिलिं, आत्मिकनि सुफुंनायखौ जों साफ्रोमबो ख्रिस्टियान जिबनाव नांगौ। जाय व्यक्तिनि जिबनाव आत्मिकनि सिरि मोननाया गैया, बे व्यक्तिफोरनि जिबनाव सैताननि फाव फान्दायनाया जेब्लायबो दङखाय जोङो गोग्लैनो हागौ। मानोना सैताना जेब्लायबो जोंखौ नेरनाय सिंहफोर बायदि नेनानै थायो, जोंखौ बियो आक्रमण खालामनो थाखाय। बेखायनो इसोरनि बाइकखौ जोंखौ बुंदों, जेब्लायबो नोंसोरो सिरि मोननानै था, साबधान जा, मानोना बोथोरा गाज्रि। बे इसोरनि होनाय टाइमाव जोङो बे इसोरनिफ्राय मोननाय खाबुखौ जों लानो नांगौ। दिनैनि दिना इसोरनि होनाय टाइम, दिनैनि दिनाव इसोरा निश्चय जोंनि गेजेराव मोनसे गेदेर अनखांनायखौ लाबोगोन। जाय अनखांनायखौ जोंनि हास्थायनायजों जों मोननो हाया, जाय अनखांनायखौ जोंनि मावनायजों जों मोननो हाया, जाय अनखांनायखौ जोंनि रोंनायजों मोननो हाया, जाय अनखांनायखौ जोंनि मावनायजों मोननो हाया, बे इसोरनि ओरैनो होनाय समय, बे इसोरनि ओरैनो होनाय दान, बे दानखौ, बे टाइमखौ, बे समखौ जोङो थाखा फैसाजों जों बायनो हाया। जोंनि एभ्रि मोमेन्ट, एभ्रि टाइम इसोरनि होनाय गिफ्ट। बे समा इसोरनिफ्राय सफैनाय टाइम। बेखायनो बे टाइमखौ सैताना जोंनिफ्राय खावना लांनो हायि बायदि जों बयबो इसोरनियाव प्रार्थनाजों जों नेनानै थानि जाहाथे इसोरा दिनैनि दिनाव, दिनैनि हरनि समाव जों बयजोंबो इसोरनि बाइकनि गेजेरजों रायलायो। जोङो दिनैनि मोनानि समाव जोङो रायलायगोन, जोङो बहा गोग्लैखो, जोङो बहा गोग्लैखो, गोसोखां आरो सोलाय। जोङो बबे बिसयाव गोग्लैखो, बबे बिसयाव जों एसे उन जाखो, बबे बिसयखौ जोङो बावनानै थांखो, जों बे बिसयखौ गोसोखांफिननानै गिदिंनानै जोङो गोसोखांफिननानै सोलायनो थाखाय दिनैनि दिनखौ जोङो खाबु होननानै जोङो लागोन। मानोना जोंनि लागै दिनैनि दिना मोनसे खाबु। गोबांनि समाव दिनैनि दिना मोनसे खाबु जागोन। गोबांनि दिनाव मोनसे जिउनि मोनसे सोलायनायनि दिन जागोन, मोनसे जोंनि गोसो फाफिनायनि दिन जागोन, जोंनि पाप क्षमा मोननायनि मोनसे दिन जागोन, अधर्मियानिफ्राय धर्मिया लामाथिं थाबायनायनि दिन जागोन। जोङो बाइबेल सारि हिसाबै नुजाहोजानाय 2 पासखौल' आं फरायनो सानदों। बाखि सारिफोरखौ आंनो बुंनायाव आं खबर खालामनाय जागोन। नुजाहोजानाय 2 पासआव बेबायदि लिरदों, साननानै नाय नोङो बेसे एन्सरखो, नोङो गावनि पापफोरनिफ्राय गिदिंफिन आरो सिगां जेरै मावदोंमोन बेबायदि मावफिनदो। नोङो गावनि पापफोरनिफ्राय गोसो गिदिंफिनाब्ला आङो नोंनियाव फैनानै बे जायगानिफ्राय नोंनि गासाखौ लांगोन। नोङो गोसो फाफिनाब्ला बे गासाखौ आङो नोंनिफ्राय सेनानै लांगोन, नोंनिफ्राय आङो बोखारनानै लांगोन।
जेब्ला जोङो नुजाहोजानाय 2 अध्याय 3 अध्यायखौ जेब्ला जोङो नायो बेवहाय इसोरा 7 मण्डलीनो एफिसियास, स्मार्ना, पारगामास, थियातिरा, सार्डिस, फिलाडेल्फिया आरो लाउडिकिया मण्डलीनो हरनाय लाइजाम आफोरनो हरनाय लाइजाम आरो जेब्ला जोङो 2 अध्याय 1 निफ्राय 7 जेब्ला जोङो नायो बे सारिफ्राव particularly specifically एफिसियास मण्डलीनो लाइजामखौ हरनाय जादों बे इसोरनि परामर्शखौ इसोरनि बोसोनखौ एफिसियास मण्डलीनो हरनाय जादों जोङो मिथिगौ एफिसियासआ गोदोनि समाव मोनसे बयजोंबो मिथिजानाय मोनसे गोगोम गोख्रों मोनसे सिटिमोन गोख्रों मोनसे सोहोरमोन मुंदांखा सोहोर दिनैनि दिनाव मुंदांखा सोहोर होननानै बुङोब्ला जोंनि भारतनाव हायद्राबाद दङ बेंगालर दङ दिल्ली दङ मुम्बाइ दङ चेन्नाइ दङ कलकाता दङ गेदेर गेदेर सिटिफोर मुंदांखा सिटि दङ जोंनि इन्डियायाव बेबायदिनो एफिसियास मण्डलीया बै समाव बयजोंबो मिथिजानाय मोनसे सोहोरमोन एफिसियास मण्डलीया बै समाव बयजोंबो बाख्नायजानाय मोनसे मण्डलीमोन एफिसियास मण्डलीया बयजोंबो मान होजानाय मोनसे गोख्रों मोनसे मण्डलीमोन एफिसियास मण्डलीया पौला बोसोरथामसिम थानानै गावनि इसोरनि खामानिखौ बे मण्डलीयाव थानानै खामानि मावदों बेयाव थानाय मानसिफोरनो बे फोरोंदों आरो बिसोरखौ आत्मिक आयदायाव लुखांदोंमोन जेब्ला जोङो तिमुरजानि 19 अध्याय 1 पद तिमुरजानि 19 अध्याय 10 पद 20 अध्याय 31 जेब्ला जोङो नायगोन जों बेफोरखौ मोननो हागोन दानिया जोङो गाहायाव जेब्ला जोङो फैगोन verse 2 आरो verse 3 आव जेब्ला जोङो नायो बेवहाय एफिसियास मण्डलीनि मोजां मावनायखौहाय पौला एबा नैबे लाइजामाव इसोरनि जिउआ प्रकाश खालामनानै बुंनायखौ जों मोननो हायो बेयाव मा बुंदों नोङो मा मावदों आरो बेसेग्राब मावदों बेखौ आङो मिथिगौ गाहायाव बुंदों नोङो इनाय मावनायफोरखौ सैया आरो नंखाय फोरोंनायफोरनि हेंथायै गसंथायो नोङो आंनि थाखाय गोब्राबथार सैबाय एफिसियास मण्डलीनि फोथायारिफोर नोङो आंनि थाखाय गोबां सैबाय नोङो आंनि थाखाय नोंथाङा आरो नोंसोरो आंनि थाखाय गोबां मावबाय नोंसोरनि मावनायफोरखौ आं बाख्नायो नोंसोरनि खस्थ' खालामनायफोरखौ आङो बाख्नायो नोंसोरनि जेब्लायबो समाव सैथोआव गसंनानै खामानि मावनायखौ आङो बाख्नायो आङो नोंसोरखौ बाख्नायो मानोना नोंसोरो जेब्लायबो सैथोआव गसंनानै अधर्म्यखौ मुगैनानै नोंसोरो जिउ खांदों बे गासैबो नोंसोरनि मोजां मावनायनि थाखाय एफिसियास मण्डलीया आं नोंसोरखौ हामबाय होयो आङो नोंसोरखौ बाख्नायो आङो नोंसोरखौ बुङो नोंसोरो गोबां सैबाय गोबां खस्थ' खालामबाय इसोरनि थाखाय नोंसोरो गोबां मावबाय किन्तु जेब्ला सारि पदनाव फैयो सारि पदनाव जेब्ला जोङो फैयो बेयाव नुनो मोनगोन नाथाय नोंसोरो आंनि थाखाय गोबां मावबाय अब्लाबो बुंदों नाथाय किं जेम्स भार्जनआ बुंदों नेभारलेस माने बे गासैनिफ्राय नोंसोरो बे गासै मोजां मावदोंमोनब्लाबो नेभारलेस नाउ आई एम सेइंग टु यू you have forgotten the first love नोंसोरो जेरैबायदि आंखौ अनदोंमोन बेबायदि अननायखौ नोंसोरो बावगारबाय नोंसोरो मोजां मावदोंमोन नोंसोरो बेबायदि खस्थ' खालामदोंमोन अब्लाबो नोंसोरो आंखौ जेरैबायदि अनोमोन बेबायदि अनलिया एफिसियास मण्डलीनि दृश्यआ बेबायदि जादोंमोन जेब्ला चार्च फादार्स फाउन्डिं चार्च फादार्सफ्रा गोबाङानो थैनानै थांदोंमोन बे समाव एफिसियास मण्डलीयावहाय लोरबां जानो हमदों एफिसियास मण्डलीनि सेकेन्ड जेनेरेशन मानसिफ्रा फोथायनायाव दुर्बल जाबोनो हमदों जेब्ला गागि मानसिफ्रा थैनानै थांदों बे मण्डलीया दुर्बल जानो हमदों बे मण्डलीया जेरैबायदि बिसोरो इसोरनि अननायखौ लादोंमोन जेरैबायदि बिसोर बिदा फंबाय अनलायदोंमोन जेरैबायदि बिसोरो ज'यै थादोंमोन जेरैबायदि बिसोरो ग्रोम
धोरोम अनलायनानै जिउ खांदोंमोन इसोरखौ खुलुमदोंमोन सिबिदोंमोन जेरैबायदि बिसोरो सासेया सासेखौ सहाय खालामनानै इसोरखौ अननायखौ दोननानै इसोरखौ मान होनानै इसोरनियाव नोजोर दोननानै आवगायदोंमोन बे गासैबो बिसोरनिफ्राय लासै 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 दोरोदबोदों जेब्ला गागि मानसिया गैया जाबाय जेब्ला फोरोंगिरि मानसिफ्रा गैया जाबाय बिसोरनि आत्मिक जीवनाव उन जाबोनो नागिरदोंमोन बेखायनो नैबेयावहाय रेभेलेशनाव जेब्ला जोङो नायो 2 आयदायावहाय नोंसोरो आंखौ जेरैबायदि अनोमोन बेबायदि अनलिया गोबां फोथायगिरिफ्रा बिसोरो फोथायनो बोलो गैयि जाबोदोंमोन मण्डलीनि फोथायगिरिफ्रा गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' बेस्थ'ता जानाय आरो गोरोन्थि मटिभखौ लानानै बिसोरो हाबाखौ मावनो हास्थायदोंमोन रं मटिभ गोरोन्थि साननाय गोरोन्थि हास्थायनाय कहेन आरो हेबलनि सल'खौ जों बयबो मिथिगौ कहेनहा नेगेटिभ मेन्टेल एटिट्युडखौ लानानै इसोरनो दानखौ लाबोदोंमोन इसोरा कहेननि दान होनायखौ सन्तुष्ट जायाखै नेगेटिभ एटिट्युड नेगेटिभ हास्थायनाय नेगेटिभ लुबैनाय नेगेटिभ नोजोरजों इसोरनियाव बिसोरो फैनो नागिरदोंमोन नेगेटिभ नोजोरखौ दोननानै इसोरखौ खुलुमनो इसोरखौ सेवा खालामनो बिसोरो हास्थायदोंमोन बिसोरो गावजों गाव अनज्लायनायाव इसोरखौ अननायनिफ्राय दोरोदबोदोंमोन बिसोरनियाव अशान्तिया सृष्टि जानो हमदोंमोन बिसोरनि मण्डलीयाव खौसेथिया गैयै जाबोनो हमदोंमोन सासेया सासेखौ नायनो हायै खेरा बेखा जानो हमदोंमोन खौसेया गैयै जाबोदोंमोन बेनो एफिसास मण्डलीनि दृश्यआ लेटार पार्टनाव जों नुनो मोनो बेखायनो जोङो जेब्ला नैबे सोदोबखौ जोङो नायो एफिसासाव जेब्ला जोङो नायो बेयाव बुंदों नोंसोरो प्रथम अननायनिफ्राय दोरोदबाय किं जेम्सआ बुंदों you have left नागारबाय नागारनाय आरो गोमानाय मोननै सोदोब दङ गोमानाया मा जाबाय आङो बे मबाइलखौ बहाबा दोनदोंमोन गोमाबाय हमनानै लादो आङो ट्रेनाव गाखोदोंमोन आंनि मबाइला ट्रेनाव थाबोबाय बे गोमाबाय बियो आनइन्टेन्शनेल किन्तु लिभिं होननानै बुङोब्ला नागारनाय होननानै बुङोब्ला बे इन्टेन्शनेल गोसो जानानै नागारदों बे जाबाय इन्टेन्शनेल गोमानाया आनइन्टेन्शनेल किन्तु नागारनानै थांनाया इन्टेन्शनेल आनइन्टेन्शनेल आरो इन्टेन्शनेल गोमानाया जाबाय आनइन्टेन्शनेल आरो नागारनानै थांनाया जाबाय इन्टेन्शनेल नैबेयाव एफिसास मण्डलीखौ बुंदों नोंसोरो आंनि अननायखौ मोननानैबो आंखौ नोंसोरो मोननानैबो नोंसोरो आंखौ नागारनानै थांबाय अननाया जोंनिफ्राय गोमायाखै अनजाग्राफोर नाथाय जोंसो अननायखौ नागारबाय अननाया जोंखौ नागारनानै थाङाखै जों फोथायग्राफोरसो बे अननायखौ जोङो नागारनानै थांनो नागिरदों बे अननायखौ मोननानैबो जोङो बावगारनो नागिरदों बे अननायखौ मोननानैबो जोङो दोरोदलांनो नागिरदों इसोरनि शान्तिखौ जों मोनखानानैबो बे शान्तिखौ जोंनि न'खराव जोङो जायगा होनो गोब्राब जादों इसोरनि दयाखौ मोनखानानैबो जोङो अधर्मथिं थांनो हास्थायदों परित्राणखौ मोनखानानैबो जोङो अधर्मजों थांनो नागिरदों गोबां समाव जोङो सानो परित्राणखौ आं मोनखाबाय आङो पाप मावबाय थानो हागोन जिखिया समावनो जिखिया मुगायावनो आं परित्राणखौ मोनगोन समाव जों बेबायदि साननानै गोबां मानसिफ्रा पाप मावनो हास्थायो नाथाय बाइबेला जोंनो फोरोंदों सेन्टिफिकेशनखौ जोंनो सानफ्रोमबो नांगौ जोंनि जिबनखौ सुस्रांनाया जोंनि जिबनखौ दाखांनाया सानफ्रोमबो जोंनि जिबनाव नांगौ सेन्टिफिकेशन क्लिनजिं जेब्ला जोङो खामानि मावो गोलोमदै गयो जों दुगैनानै मोदोमखौ साफा खालामो बेबायदि जोंनि आत्मिक जिबनाव जोंनि मोदोमाव थानाय दागो जानानै थानाय जोंनि पापनि दागोफोरखौ जोङो जिसु ख्रीष्टनि खाथियाव फैनानै इसोरनि नामखौ जोङो नागिरनो नांगौ
फिसायफोरनाव बुंदों बेखायनो you have left the first love. नोंसोरो सिगां जिखौ अनदोंमोन बेनिफ्राय नोंसोर दोरोदबाय। बबे अननायनिफ्राय जों दोरोदखो? बबे अननायनिफ्राय जों दोरोदखो? बेनो जाबाय इसोरखौ अननाय आरो गावजों गाव अनज्लायनायनिफ्राय जों दोरोदबाय। इसोरखौ अननाय आरो गावजों गाव अनज्लायनायनिफ्राय नोंसोरो दोरोदबाय होननानै एफेसास मण्डलीखौ गोरायै बुंदों। आङो मिथिगौ नोंसोरो खस्थ' खालामनानै मावबाय, आङो मिथिगौ नोंसोरो आंनि थाखाय गोबां मावबाय, अब्लाबो आङो दिनै नोंसोरखौ बुंनो सानदों नोंसोरो गावजों गाव अनलायनायनिफ्राय दोरोदबाय। गावजों गाव अनलायनानै गावजों गाव बिदा फंबाय बायदि जिउ खांनायनिफ्राय नोंसोरो दोरोदबाय। नोंसोरनि गेजेराव खौसेथिया गैला, नोंसोरनि गेजेराव नायनो हालायैया बारा जाबाय, नोंसोरनियाव एना एनिया बारा जाबाय। अ एफेसास मण्डलीफोर, नोंसोरो इसोरनि अननायनिफ्राय दोरोदबाय। जोङो गोबां समाव इसोरनि अननायखौ, इसोरनि आशीर्वादखौ, इसोरनि दैदेननायखौ जों हास्थायो, किन्तु जों इसोरनि खाथियाव फैनो गोब्राब मोनो। बाइबेलाव जोंनो बेबायदि खोथा बुंदों। जोबनाय बोथोरनि दृश्यआ माबोरै जागोन बेखौ जोंनो ख्रा ख्रा बाइबेला जोंनो खोन्थादों। जेब्ला जोङो गांनि तिमथिनि 3:1निफ्राय 5आव फरायोब्ला जोङो बेबायदि मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफ्राव गोब्राबथार सान सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, थिफुग्रा, मेन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायै, हामबाय होनाय गैयै, बद्रुनिया, अननाय गैयै, बेंज्लायनाय गैयै, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायै, गिथावना, मोजांखौ हामजायै, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुग्गां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ मोनजासिनग्रा जागोन। मोनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बायदि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गावो। बेबायदि मानसिफोरनिफ्राय नोंसोरो गोजान जागोन। दिनै बे बाथ्राफ्रालाय जोंनि बिबिसिनि मण्डलीफ्राव सोलियाखैनो, बिबिसिनि मण्डलीफोरनि फोथायगिरिफोरनि जिबनाव बेखौ दिनै नुनो मोनाखैनो। दिनै जोंनि मानसिफ्रा दिनै मा जाखो? जेब्ला जोंनि मेगनफोरखौ फिदिंनानै नायो, जोंनियाव दिनै धोरोमनिया बारा जालांनो हमबाय। थिफुला जोङो गावजों गाव मानिलायनो हायै, मिनिनाय, रागा जोंलायनाय, बोराबलायनाय, अनलायनाय गैयैया जोंनाव, बेंलायनाय गैयैया बारासिनसाव बारा जाबोनो हमदों। जेब्ला जों गोरलै गोरलै बैसोआव दंमोन अब्ला जों नुनो मोनोमोन गेदेरसिन मानसिफोरखौ मान होनाय, सन्मान होलायनाया दङमोन। दिनैनि दिनाव जायनि आखायाव थाखा फैसा जायोब्लानो जोङो इसोरखौ बावनो नागिरो। जोंहा सम्पति सोरजिनो हाब्लानो जों इसोरखौ नाङा जोङो सानो। जोंनि दंनायजों, जोंनि रोंनायजों, जोंनि मावनानै खामायनो हानायजों जों सानो जोङो अख्राङाव सहैबाय। मानो दिनै जोंनि आमेरिका हादोराव, अस्ट्रेलिया हादोराव दिनै इसोरखौ खुलुमनाय मानसिफ्रा खम जाखो? जेब्ला जोङो सानसेखालि डक्टर प्रदीप जों मेलबर्न सोहोराव थाबायदोंमोन, बेयाव गिदिर गिदिर गिर्जाखौ जोङो नुदों, नाथाय बेयाव गिर्जा हाबग्रा मानसि गैलियामोन। मानो दिनै आमेरिकानि मानसिफ्रा, अस्ट्रेलियानि मानसिफ्रा दिनै गिर्जा हाबनायनिफ्राय खमायबोनो नागिरदों? खारना बेनो जाहैबाय बिसोरहा गासैबो नांगौ मानियानो दंजोबो, गासैबो बिसोरनि फेसिलिटिया दङ, गासै सुबिदा दङ, थाखा फैसानि अभाब गैया, गाननानै थानो थाखाय, उन्दुनो थाखाय न' दङ, जानो लोंनो गासैबो दंजोबो। बेबायदि समानो जोंनि लागै केयारफुल जानांगौनि सम। दिनैबो जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव, जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा इसोरखौ गिनायखाय, इसोरनियाव बिनायखाय इसोरा दिनै जोंनि बर'फोरखौबो थिखांगासिनो दङ, थिखांगासिनो दङ, थिखांगासिनो दङ। जोंनि बर'फोरनि न' बांफ्रा मोजां जाबोगासिनो दं, मोजां जाबोगासिनो दङ, लामा सामाफ्रा डेभेलप जाबोगासिनो दङ। दिनै जोंबो आमेरिकायाव थानाय मानसिफ्रा बायदि जासिगोन नामा?
जोंनि दिनै इक'नमिक लाइफआ ग्रथ जाबोनायजों लोगोसे जोङो इसोरखौ फोथायनायनिफ्राय जों उन जानो हमदों नामा? जोंनो गासैबो नांगौखौ मोननायनिफ्राय जोङो दिनै उन जानो हमदों नामा? जेब्ला जोङो दुखुआव दङमोन, जेब्ला जोङो अभाबाव दङमोन, जेब्ला जोङो सैनांदोंमोन, जों इसोरनियाव खुद्रिदोंमोन। दिनै इसोरा जोंनि नांगौ मानिखौ बियो जगायगासिनो दङ। दिनै दिन जोंखौ खांबोदों, जोंनि गथ' गथायखौ फेदेरदों। बे गासैखौबो मोननायनि उनाव दिनै जोङो इसोरनिफ्राय उन जाबोनो हमदों नामा? बाइबेलाव बेखौनो बुंदों, संसारनि गासैखौबो जोङो मोनजोबनानै जोङो जोंनि जिउखौ खोमानानै लायोब्ला जोंहा मा लाब दं? 1978-79 80आव जेब्ला जोंनि बिबिसिआव जागरण सभाया फैदोंमोन, जेब्ला जागरण सभाया फैनानै जोंनि मुभमेन्टआ शुरु जादोंमोन, आङो मानो बेखौ मिथिगौ। आंनि MTSनि थेसिसआ जागरणनि सायाव आं लिरदोंमोन। रिभाइभेलनि सायाव आंनि थेसिसखौ आं लिरनायखाय आङो जुदिও रिभाइभेलाव गोगोमै इनभल्भ जानो मोनाखैब्लाबो आं गोबां मानसिफोरनाव सोंनानै रिसार्च खालामनानै मोननो हादों। जेब्ला जोंनि बिबिसिआव जागरणआ फैदोंमोन अब्ला जोंनि मानसिफोरनि जिबना सोलायदोंमोन। मानसिफ्रा पापखौ सिनायनो रोंदोंमोन, मानसिफ्रा धोरोमनिफ्राय धोरोमिया जादोंमोन, मानसिफ्रा गाबनो रोंदोंमोन। जेब्ला आङो आमाय खाथियाव इन्टारभिउ लादोंमोन, आमाया बुंदों बे जेब्ला जोंनावहाय सुबुत साहुआ फैदोंमोन, लिडार जोंनो ट्रेनिं होदोंमोन, बे दिनाव जों गाबनो सोलोंजेनदों। जोंनाव गाबनाया गैयामोन, गोसो फाफिनाया गैयामोन, धोरोमियाखौ जों सिनायनो रोङामोन। बे दिनाव जोङो गाबनो सोलोंजेनदों, बे दिनाव जों गाबजेननो हमदों। गाबनाया हौवा मानसिनि थाखाय गोब्राब, हिनजाव मानसिनि थाखायबो गोब्राब। गाबनाया माब्ला जायो? जेब्ला इसोरनि जिउआ नोंथांजों रायलायगोन। नोङो गेदेरानो जा गोरलैयानो जा, इसोरनि जिउआ जेब्ला नोंथांजों रायलायगोन, नोङो गाबगोन, पापखौ सिनायगोन, पापखौ मुगैगोन। धोरोमियाखौ मावनो गोसो जानाय नङा, धोरोमिया मावनो हास्थायगोन। जेब्ला जागरणआ जोंनाव फैदोंमोन, मानसिफ्रा बिसोरनो दान होनो सोलोंदों, मानसिफ्रा सैथो खामानिखौ मावनो सोलोंदों। गिर्जा प्रार्थना हाबनायाव ग्रोम ग्रोम जादों, प्रार्थना बिनायफ्राव जोंनो ओरैबायदि ग्रोम ग्रोम जादों। जेब्ला आं गोलैयोमोन, सम सम आं आइजों फैयोमोन, जोंनि लिसु खाथियाव थानाय बांग्लायाव प्रार्थना जायोमोन बेलासियाव। ओरैबायदि मानसिफ्रा प्रार्थना खालायोमोन, बांग्लायानो मावग्लुबजोबोमोन। दिनै जोंनि जीवनाव, जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव, जोंनि मण्डलियाव दिनै माबायदि जानो नागिरदों? जेब्ला जोंनियाव जागरणआ फैदोंमोन, बेयावनो थायाखै। जोंनि साधारन मानसिफ्रा इसोरनि जिउजों सुफुंजानानै, इसोरनि जिउजों दैदेनजानानै नन ख्रिस्टियान गामि गामि बिसोरो बेरायदोंमोन, प्रसार होदोंमोन, जिसुनि रावखौ दैथायबायदोंमोन, खोन्थाबायदोंमोन। मानसिफ्रा परित्रान मोनदों, मण्डलि स्थापन जादों। दिनै जोङो 40 बोसोर जाबाय जोंनि रिभाइभेल जिउ खांनाया। रिभाइभेल जानाया जों 40 बोसोर जानायनि उनाव दिनै जोङो बै रिभाइभेलनि जोंहा जि स्पिरिट दङमोन, बे स्पिरिटआ जोंनाव दिनैबो दङना गैया? दिनैसिमबो गोबां रिभाइभेलाव मैखोम बाहागो लानाय मानसिफ्रा दिनै गोथाङैनो दङ। जोंनि इफिसियास मण्डली बायदि जानो नागिरदों नामा? इफिसियास मण्डलीयाव बेबायदि जादोंमोन, जि समाव इसोरनि जिउआ बिसोरजों थानानै खामानि मावदोंमोन। आन्थाय जेब्ला बिसोरनि फाउन्डिं लिडारफ्रा, फाउन्डिं गागि मानसिफ्रा थैनानै थांदोंमोन, बिसोरो एसे दुर्बल जाबोनो हमदों। जोंनि बरपेटा एरियायाव थानाय जोंनि गिर्जाफ्रा दिनै बबे लेभेलाव दङ? जोंनि बरपेटा एरियानि जोंनि फोथायगिरिफोरनि फोथायनायनि लेभेला जोंहा बहा दङ? जोंनि बरपेटा एरियानि जोंनि मिनिस्ट्रि मावनायनि, प्रसार हाबा मावनायनि लेभेला जों बहा दङ? जोंनि बरपेटा एरियानि जोंनि आत्मिक जिबननि लेभेला बहा दङ? जोङो रिभाइभेल आफ्टार रिभाइभेल फैनायनि उनाव जोंनि रिभाइभेलखौ फिथाइजों जों नुनो नांगौ, एक्सनाव डिमनस्ट्रेट जानो नांगौ। जोङो जागरण जाबायब्ला जोंनि जागरण जानाया मावनायाव बे प्रकाश जायो, आत्मिक ग्रथ जानाया मावनायाव प्रकाश जायो। जिसु ख्रिस्ट'नि जोंखौ गावनियाव लिंनायनि थांखिया बेनोमोन, जाहाथे जोङो फिथाइ थाइसोग्रा बिफांफोर जायो।
जोङो आत्मायाव जौगायोब्ला जोङो फिथाइ थायनांगोन फिथाइ थायै बिफांखौ जिसुआ मा खालामदोंमोन बे दालाइफोरखौ दानस'नानै गाहरगोन होननानै जिसुआ बुंदोंमोन दिनै जोंनि बिबिसियाव बेबायदि गेदेर जिउ सिरि मोननायनि मुभमेन्टआ जायगा मोनदों आन्थायदोनै जोंनि मण्डलिफ्राव लासै लासै बे सोमावसारनाया खमायबोनो हमदों नामा जोङो गिबि अननायखौ बावगारबाय नामा जोङो जिसुनि रिभाइभेलनि स्पिरिटखौ जों मोननानै जोङो दिनै उननो हमदों नामा जोंनि न'खरनि समस्या जोंनि जिबननि जुजिनांनाय जोंनि अभाबनि थाखाय जोंनि प्रब्लेम्सफोरनि थाखाय जोङो जिसु ख्रिस्टखौ अननायनिफ्राय गावजों गाव अनलायनायनिफ्राय जों गोरोबनो नागिरदों नामा साननानै नाय नों बेसे एन्सारखौ होननानै पासपर्टआव बुंदों साननानै नायदो जों बहा एन्सारखौ रिफ्लेक्ट आङो जेब्ला रिफ्लेक्ट सोदोबखौ नायो रिक वारेननि खोथाखौ गोसोखांबाय थायो रिक वारेनआ जोंखौ फोरोंदों जोंनि जिबनखौ जों जेब्लायबो नायबिजिरनांगौनो नायबिजिरनाया जोंनि थाखाय ख्रिस्टियानफोरनि खामानि जों गोबां समावनो जों सानो आंनो थिगैनो मावदों आंनि बेटेखौ मानसिफ्रासो नुयो नोंथांमोना निश्चय आंनि बेटेखौ मिथिगौ जोङो रिफ्लेक्ट जों खालामनानै नायनांगोन जों बयबो मानसि मात्रनो जों गोरोन्थि मावो जोङो सेंटिफिकेशनखौ जोंनि जिबनाव जेब्लायबो नांगौ रिक वारेनआ बुंदों इसोरा नोंखौ मानो जन्म होदों इसोरा नोंनि जिबनखौ लानानै मा थांखि दङ इसोरा नोंनि जिबनखौ लानानै मा मावनो हास्थायदों नोङो बे बुहुमाव मानो जन्म जादों नोंनि जिबनखौ लानानै इसोरा मा मावनो हास्थायदों नोंनि बे जिबना बेसेबां मूल्यबान बे मूल्यबान जिबनखौ लानानै इसोरा मा मावनो हास्थायदों गोबां समाव जोङो गोजां बोथोराव अर सायो मानो जोङो अर सायो जाहाथे जोङो गुदुं मोनो जेब्ला जोङो जेसेबां सम जों अर खाथियाव थानानै जोङो थाबाय थागोन जों दुंब्रुद गुदुं मोनो खिन्थु जेब्लानो जोङो अरनिफ्राय फासयनानै फैयो अब्लानो गोजांनाया जोंखौ आक्रमण खालामो जेब्लानो जोङो अरनिफ्राय फासयनानै फैगोन गोजांनाया जोंखौ आक्रमण खालामगोन रावबो मानसिया गोजां बोथोराव आं गोजाङा होननानै जों बुंनो हाया गोजांनायखौ गोजांहोनो थाखाय गोजांगा होनो थाखाय जों अर सायो दुंब्रुद मोनो आरो बेनिफ्राय फैयोब्लानो जों गुसु जाफिनो दिनै जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनाया बेबायदि जादों नामा जोङो जेब्ला जोङो अरनि खाथियाव थायो दुंब्रुद मोनो बेबायदिनो जोङो जेब्ला सभा जायो सभा जानाय समाव जोङो अरनाव थानाय बायदि जों गुदुं मोनो बेनिफ्राय फासयोब्लानो आल्टिमेट जोंनि जे अल्ड नेचार पुराना स्वभाबआ जोंखौ सदस्यनानै जों गुस्लायनो हाया जायो दिनै जों ख्रिस्टियानफ्रा बेबायदि जानानै दङ नामा जोंनि आत्मिक जिबना बेबायदि जाबाय नामा जोङो बबे आयदायाव एनस्लटनानै थाखो साफ्रोमबो व्यक्तिफोरनि लागै गाव गावनि जिबनखौ साननानै नायनाय आरो बिजिरनानै नायनाया जोबोद गोनां जोंनि मण्डली फेल'शिपफोरनि अबस्थाया मा जालांनो हमदों साननानै नायफैबाय ने जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि मण्डलीफ्रा दिनै जोंखौ मानसिफ्रा एफिसियस मण्डली बायदि नाहरदों मानसिफ्रा जोंखौ एफिसियस मण्डली बायदि बाख्नायनो नागिरदों ओ एफिसियस मण्डली नोंसोर गोबां मावबाय गुबुन मानसिफ्रा बिबिसिखौबो बुंदों जानांगौ ओ बिबिसि नोंसोर बिराद मावबाय नाथाय जोंनि आत्मिक जिबना दिनै मा जानो हमदों जोंनि बिबिसिनि मण्डलीफोरनि आत्मिक जिबनाव आं सानो जों गोग्लैनो हमगासिनो दं जोङो गोग्लैलांनो नागिरदों जोङो गोबाङानो गोग्लैनो नागिरदों आरो माखासेया जों गोग्लैबाय धोरोमनि हाबाफ्रा बारायलांगासिनो दङ इसोरनि थाखाय टाइम होनो हायै जोंनि गिर्जानि मानसिफ्रा जालांबाय
जायहा टाइमनि बिगोमा बे इसोरनि थाखायनो जोंहा सम गैलिया जाबाय मण्डलीनि खामानि होनोब्ला गिर्जानि खामानि होनोब्ला जोंहा टाइम गैया जाबाय टाइमखौ जों मोनो नामा टाइमनि बिगोमा इसोरासो दिनै मोनायाव नोंथांखौ इसोराव लाङोब्ला नोंनि गासैबो परिकल्पनाया जोबबाय बे इसोरा जोंनि टाइमनि बिगोमा जोंनि जीवननि मालिक बे इसोरनि थाखाय जोङो दिनै सम गैयै जाबाय हौवा हिन्जाव नागारनाय नखर बायनाया दिनै जोंनि मण्डलीफ्राव बारा जाबाय नखर बायनाया बारा जाबाय हौवाया हिन्जावखौ नागारनानै थांनाय हिन्जावा हौवाखौ नागारनानै थांनाय बारा जाबाय जोंनि ख्रिस्टियाननि जोंनि हाबानि समाव जिखौ रादाय खायोमोन इसोरनि सिगाङाव समाय लायोमोन बे समाय लानायखौ जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा सिफायगासिनो दङ फोथायनाय आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जोङो एनस्लबनो हमबाय जेरैबायदि जोङो अर सायनायाव गुदुं जायो बिनिफ्राय फासयोब्लानो गोजांनाया जोङो आक्रमण खालामनाय बायदि जोंनि संसारनि गुबुंले थासारिया जानाय लोंनायनि नांगौफोरनि समस्याफ्रा जोंखौ इसोरनिफ्राय जोङो फासयहोनो नाजागासिनो दङ सैताना बिनि गेजेराव हाबनानै जोंखौ आक्रमण खालामनो नाजागासिनो दङ पाप हाबा मावनाया जोंनि मण्डलीफ्राव बारायगासिनो दङ लोब बारायदों जेसेबां जोङो आत्मिकनि दावहायाव जुजिदों पाप हाबाया जोंजों आक्रमण खालामनानै जोंजों जुजिनानै जोंनि मण्डलीयाव अधर्म्यखौ लोब बारायहोनो नागिरदों पाप हाबा मावनायखौ लोब बारायहोनो नागिरदों जोंनि मिशन आरो इभान्जेलिजमनि हाबाया एसेब्लाबो जोङो गुसुं जालांनो हमदों बै समनि रिभाइभेलनि स्पिरिटखौ जेब्ला जोङो नायो जोङो मिथियो आं जेब्ला रिसार्च खालामनो नायदोंमोन 21 बोसोराव 101 मण्डली स्थापन जादोंमोन जायखौ जोङो 50 बोसोराव खालामनो हायाखैमोन जेब्ला जोंनाव रिभाइभेला फैदोंमोन 21 बोसोराव 101 मण्डली स्थापन जादोंमोन बिबिसियावहाय दिनै जोङो बेबायदि मावनो हादोंमोन जोङो बुंगासिनो दङ 2027आव जोङो 750,000 मण्डली नांगौ किन्तु जोंनि दिनै जोङो बुंगासिनो दङ मुसुं खाथिनि नन ख्रिस्टियान गामिफोरखौ सायख'नानै लादो प्रसार होदो प्रेयार खालामदो जाहाथे बे जायगायाव जों मण्डली स्थापन खालामनो हायो मोनसेबो मण्डली जों खालामनो मोननै मोनथामनि अनगायै जों गोबां हायाखिसै मण्डलीफोरखौ बुंब्लाबो जोङो मण्डलीफ्रा गोसोआव नाङाखिसै देहायाव नाङाखिसै लेक्सारआ जाबाय माकेडनिया मण्डली लाउडिकिया मण्डली बायदि जोंनि मण्डलीफ्रा जानो नागिरदों जोङो मानसिफोरजों नुजानायाव जोंखौ एफिसास मण्डली बायदि नुहुरनो हागौ नाथाय जोंनि असली जोंनि जिउआ असली जोंनि अनलायनाया गोमाबाय नामा असली जोंनि इसोरनि हाबा मावनाया खमायलांबाय नामा जोङो दान आरो 110 होनायाव जों दावगाबाय होननानै बुङो आं सानो जोंना जथेस्थ दावगायाखै अनजाग्राफोर जों गोबां मानसिफ्रानो दिनैसिमबो हायाखै गोबां मानसिफ्रानो जोङो होनो गोनां बायदि जों होनो हायाखै प्रार्थना आरो इसोरनि राव ध्यान खालामनायाव जों एनस्लबबाय नामा आत्मिक आयदायाव बोलो गैयै जालांबाय नामा जोंनि मानसिफ्रा दिनै मथि बेस्थ जानानै प्रार्थना आरो इसोरनि रावनि थाखाय जोङो सम गैलिया जाबाय जोंनि नांगौआ जोंखौ आक्रमण खालामनायाव जों एनस्लबबाय बेखायनो बाइबेला जोंखौ एफिसासनि 5 अध्यायावहाय 2:5 बुंदों मबेनिफ्राय गोग्लैखो बेखौ नोंसोरो बिजिरनानै नाय मबेयाव गोग्लैखो बेखौ नोंसोरो नाहरफिनदो रिपेन्ट गोसो फाफिनदो नोंसोरो गोसोखांदो मबेयाव जों गोग्लैथारखो जोंनि साफ्रोमनिबो गोग्लैनाया एखे जायाबो जानो हागौ जोंनि साफ्रोमनिबो गोग्लैनाया उन जानाया बेलेग बेलेग जागोन जों बयनिबो समस्याफ्रा बेलेग बेलेग जों बयनिबो जुजिनायफ्रा बेलेग बेलेग जोङो बहाबा उनस्लबबाय नामा गोसोखां the word remember बाइबेलावहाय 8,670 times मोननो हायो बाइबेलाव गोसोखां बे सोदोबखौ 8,670 बार बाहायनाय जादों
हार्मेनेटिक्स इंटरप्रिटेशननि मथेब्ला जि बाथ्राखौ बाइबेलाव खनले खनले बुंदों जों बेखौ सिरियास लानांगौ जाय बाथ्राखौ खननै खनथामनि बारा बुंदोंब्ला जों बेखौ सिरियासै जों लानांगौ बाइबेला जोंखौ बुंदों गोसोखां नों बबेहा गोग्लैखो जेब्ला सासे फिसाज्लाया बिफानिफ्राय खारलांनानै थांदोंमोन जोबथानाय अबस्था जेब्ला बिनिया अमा गुमनानै अमानि आदारखौ जानो गोनां जादों बे समाव बे जोहोलावा गावनि बिफाखौ गोसोखांनो गोनां जादों गावनि बिफानि अबस्थाखौ बियो गोसोखांनो गोनां जादों आरो बियो जिसुनिथिं बियो फैफिनो गोसो जादों बा गावनि बिफानिथिं बियो फैफिनो गोसो जादों गोसोखां नोङो माबोरै इसोरनि रावाव ध्यान खालामोमोन गोसोखां नोङो माबोरै आरज खालामोमोन गोसोखां नोङो माबोरै गिर्जा प्रार्थनायाव आरो इसोरनि हाबायाव सम होयोमोन गोसोखां नोङो माबोरै जिसुनि गाहाम रादाब खिन्थानायाव गोसो होयोमोन जों फोथायारिफ्रा खिन्थानायाव ग्रेट कमिसनखौ मावफुंनायाव जोङो आवगायथारनांगोन खोन्थानायाव मानसिफोरा जिसुनि बाथ्राखौ बुंनायाव जोङो फासयनो नांथारा जोङो मावथारनांगोन गोसोखां नोङो माबोरै अनज्लायनानै थायोमोन गोसोखां नोंनि मण्डलियाव माबोरै ग्रोम ग्रोममोन गोसोखां माबोरै नोङो सासेया सासे नोंनि मण्डलिया लुखांलायनानै जौगाबोदोंमोन गोसोखां माबोरै खस्थ'नि गेजेरजों जोंनि मण्डलिया बे लेभेलाव सफैदोंमोन बेफोरनिफ्राय रिपेन्ट बबेहा जों गोग्लैखो बेनिफ्राय जोङो गोसो फाफिनदो रिपेन्ट माने चेन्ज योर डाइरेक्शन जि लामाथिं थाङोमोन बे लामानिफ्राय नोङो गिदिंफिनदो बे लामाथिं नोङो थांबाय थायोब्ला हाखराव गोग्लैनो हागौ बेखायनो नोंनि थांबाय थानाय लामाखौ सोलायनानै फैफिनदो बे रिपेन्ट होनाय गोसो फाफिन गोसोखां होनाया इट्स ए आर्जेन्ट आपिल फ्रम द लर्ड फोरबोनिफ्राय बेयो आर्जेन्ट खावलायनाय जाहाथे नोंथांनि जिबनाव टु लेट जाया बांद्राय देरि जाया जाहाथे नोंथाङा गावनि पापनिफ्राय गोसो फाफिनो सम मोननाय जाया जाहाथे नोंथाङा पाप मावनो फैनानै नरक रायजोआव थांनो गोनां जाया जिसुआ जोंखौ पाप मावनायनि थाखाय दुखुल' जानो थाखाय बुङाखै नाथाय थिग लामाथिं गिदिंजानो बियो लुबैदों सिगांनि बादि जागरण जाफिनजानो जोंखौ लुबैदों driven by love and enthusiasm for God मोनसे एखेबारे आग्रह स्पिरिट जोंनि मण्डलियाव जेब्ला जों थाङो जोंनि मण्डलिनि मानसिफ्रा आग्रह गैयै बायदि जाबाय जोंनि मण्डलिनि मानसिफोरनि जिउ खांनाया बोरैबा डेमेज जानाय बायदि जों समाव नुयो मा जाखो जोंलाय अनजाग्राफोर जों बे मुलुगाव बेसेबां बेबायदि जों जिउ खांगोन सानदों जोंनि जिबना खफ' बायदिल' होननानै बाइबेला जोंखौ बुंदों दिनैनो दं दानो गैया दिनैनि समानो जोंनि लागै इसोरनि होनाय टाइम आङो जोबनायाव जोंनि बिबिसिनि जागरणखौ इगल दाउजों रुजुनानै आङो जोबनायथिं लांनो हास्थायदों जों बयबो मिथिगौ इगल दाउसिन सिगुन दाउसिनहा माखासे बिराद मोजां गुनफोर दङ सिगुन दाउखौ जों बयबो मिथिगौ सिगुन दाउहा बेबायदि मोनसे एक्सेलेन्ट मोनसे भिजन नुहुरनो हानाय केपासिटि दङ नैबे इगल दाउआ 3 किल'मिटारनिबो बारा गोजाननिखौनो बे नुहुरनो हायो गोजौआव 3 किल'मिटारसो गोजौआव बिरदोंब्लाबो बे गाहायाव मा दं बेखौ नुनानै बे सिखार खालामनो हानाय बेबायदि लेभेलनि सिगुन दाउहा गुन दङ सिगुन दाउआ गिनो रोङै मासे दाउसेनफोरनि गेजेराव खमथाबान मासे दाउसेन बारहुंखाफ्रा फैयोब्लाबो बारहुंखानि गेजेरजों बे दाउसेना बिरलांनानै सौसिनानै थांनो हानाय क्षमता दङ बेनि गांखंफ्रा बिराद बोलोगोरा बेनि आसिगुरफ्रा बिराद गोरा खेबखांनो हायो गेरेब गेरेब जुनारखौबो खेबखांना लांनो हायो बेनि खुगानि जि गुन्थुथ्रि बे जेरैबायदि गोफार बे खेबनो हायो जोंनि मोदोमफोरखौ बियो खेबोब्ला
मोदोमखौ बे थल्ल' बख'नानै लांनो हागोन बेबायदि लेभेलनि बोलोग्रा मोनसे दाउसेन बे दाउसेना ओरैबायदि बे गोजौ बिरनो हायोनो बियो 10,000 फिटनि गोजौआव बे बिरखोनो हायो जायो आरो बे दाउसेना 1 घन्टायावनो 64 किल'मिटारसिम बे खारनो हायोनो 1 घन्टायावनो 64 किल'मिटारसिम बे बिरनो हायो आरो बियो मानो गोजौनिफ्राय गाहायाव डाइभ खालामनानै बिनि स्पिडना 160 किल'मिटारसिम स्पिडनाव बियो नामायख्लायनानै एटेक खालामनानै बुस्थुखौ साबखांनानै बियो बिरखोनो हानाय बेहा क्षमता दं बेबायदि गोबां बोलो थानाय दाउसेनाबो जेब्ला बियो 40 बोसोर बैसो जायो इगल दाउआ जेब्ला 40 बोसोर बैसो जायोनो बेनि क्षमताबान गाङा बोरायलांनायखाय बिरनो हायै जायो बेनि खेबनो हानाय खुगाजों सौनो हानाय गोफार गन्थुथ्रिया गोलाव जानायखाय खंफाइगै जानायखाय बियो सौनो हाया खेबखांनानै जानो हायै जायो बिनि गोरा आसिगुरा 40 बोसोर जानायखाय आसिगुरफ्रा गोलाव जानायखाय खेबनानै बे शिकार खालामनो हायै जायो 40 बोसोर जेब्ला बैसो जायो बे समाव इगल दाउहा मोननै अपसन थायो आइदार बियो 5 मास हाजो खनाव थानानै गावखौ खस्थ' खालामनानै बियो गोदान आसिगुर मोननो नाजानांगोन गोदान गां मोननो नाजानांगोन गोदान गन्थुथ्रि मोननो बे सेस्था खालामनांगोन नङाब्ला बियो थैनानै थांगोन उखैनानै बियो जानो हायैनि थाखाय थैनानै थांगोन बे समाव बे इगल दाउसेना बिसोरो मा खालामो बिसोरहा लास्ट सम जायो 40 बोसोरनि उनाव बिसोरो हाजोआव बिरलांनानै खस्थ'जों बिसोरो गावनि गन्थुथ्रि सौयै बे गन्थुथ्रिनि खंखाय जानाय खुगाखौ सौख'नानै गोदान मा होनोखौहाय गन्थुथ्रि होनखायो ना गन्थुथ्रि बियो मोननांगोन बेनि आसिगुरफ्रा खेबनो हायैखाय खस्थ'जों सौयै बे आसिगुरफोरखौ बियो खेबख'नानै गारजोबनो गोदान बे आसिगुरखौ मोनसान्दि बेनि गांफ्रा बोरायनायखाय बिरनो हाया जानायखाय बे फुराना गांफोरखौ बियो मोनसे खस्थ'जों बियो खेबख'नानै गारनो गोनां जायो 5 मास बे दाउसेना खस्थ'नि गेजेरजों बेफोरखौ जेब्ला बियो थांजोबबाय बे दाउसेना जेब्ला बियो बिनि गांफ्रा गोदान गां रज'बाय जेब्ला गोदान आसिगुरफ्रा रज'फिनबाय जेब्ला गोदान गन्थुथ्रिया लावफिनबाय बे सिगुना आरोबाव गोबां मासे सिगुन दाउसेन जानानै बिरफिननोसै शिकार खालामनोसै बारहुंखानि गेजेराव बिरनोसै गोजौ बिरनोसै गोजौनिफ्राय शिकार खालामफिननोसै बियो आरोबाव 30 बोसोर जिउ खांबावनोसै जोंनि मानसिनि जिबनजों बिनि एजआ मिलायो जोंनि बिबिसिनि रिभाइभेलजों सिगुन दाउसेननि लाइफआ मिलायो अनजाग्राफोर जोंनि बिबिसियावहायबो जागन फैनानै 40 बोसोर जाबाय जानो हागौ जोंनि बाप्टिस्ट मण्डलीनि फोथायनाया बाप्टिस्ट मण्डलीनि जिउ खांनाया जोंनि सिगुन दाउ बायदि जाबाय जानो हागौ जोङो 40 बोसोर जानायनि उनाव जोङो खेबनो रोङै जाबाय जानो हागौ जोंनि आसिगुरफ्रा लावनानै जोङो बे फुराना आसिगुरखौ जों लाबाय थानायखाय जों खेबनो हायै जाबाय जानो हागौ जोङो फुराना गांफोरखौ लानानै बिरबाय थानायखाय जों बिरनो हायै जाबाय जानो हागौ जोङो बिरबावनांगौमोन जों बिरनो हायाखिसै जानो हागौ जोंनि आथिंनि आसिगुरफ्रा शिकार खालामनांसिगौमोन बे आसिगुरफ्रा लावनायखाय जोङो खेबखांनो हायाखिसै दिनै जोंनि फोथायनाय जिबना सिगुन दाउ
दावबारि जाबायब्ला जोंनि जिबना बहाबा जोङो गोग्लैबायब्ला जोङो बहाबा उन जाबायब्ला जोङो दिनैनि हरनि समाव जोङो जिसु ख्रिस्टनि सहाय नांगौ जिसु ख्रिस्टनि आत्मानि सहायखौ जों लानो नांगोन आंनि पुराना गांफोरखौ खेबख'नानै गारनो थाखाय आंनि पुराना सिगुरफोरखौ देख'नानै गारनो थाखाय आंनि पुराना गुन्थुत्रिखौ देख'नानै गारनानै गोदान गुन्थुत्रि मोननो थाखाय जोंनो इसोरनि सहाय नांगौ बेखौ आंनि बोलोजों हानाय नङा अनजाग्राफोर नोंथांनि बोलोजों हानाय नङा जानो हागौ नोंथाङा गोबां माब्लाबो फिथाइ थाया मोनदों जानो हागौ जानो हागौ नोंथाङा इसोरखौ खुलुमदोंब्लाबो माबा मोनसे खमि जादों बायदि मोनदों जानो हागौ नोंथाङा सानफ्रोमबो गिर्जायाव थांदों गिर्जायाव लिडारशिप होदों अब्लाबो नोंहा बबेबा बिषयाव खमि जादों जानो हागौ बे नोंथाङा सिगुन दावबायदि नोंनि आसिगुरखौ गोदान आसिगुर इसोरा होनो नों निश्चय बियाखै इसोरा नोंनो गोदान गां होनो थाखाय नों इसोरनियाव बियाखै जानो हागौ गोदान गुन्थुत्रि नोंनि जिबनाव इसोरनि होनाय बोर जों नांगौ दिनैनि हरनि समाव दिनै नोंथाङा बहा गोग्लैखो गोसोखां आरो गिदिंफिन बहा गोग्लैखो जोङो एफिसास मण्डली बायदि जाबाय नामा जोङो गावखौ जों गासैबो थिग सानदों खिन्थु इसोरा गोजौनिफ्राय नुहुरदों जोंखौ इसोरा जोंनि मण्डलीफोरखौ बांसिन मावजानो लुबैदोंमोन फोथायनायाव उन्नत जाजानो लुबैदोंमोन मोजां सिखार खालामजानो लुबैदोंमोन बार हुखानि गेजेराव बिरजानो लुबैदोंमोन जेब्लानो जोंनाव बार हुखाफोरा फैदों जों गोग्लैबाय नामा जों समस्यायाव जों गोग्लैबाय नामा जों बबेबा बिषयाव उन जाबाय नामा ना जोङो बबेबा बिषयाव पाप मावब्रनानै जों गोग्लैनानै थाबाय नामा आरो बे पापनिफ्राय जों सिखांनानै फैनो हायाखै नामा जोंनि बबेबा हेबिट ना जोंखौहाय बेबायदि खालामबाय नामा जाय हेबिटना रिपिटेडलि जोंखौ बे गोरोन्थि एखे गोरोन्थिखौनो मावबाय थाहोबाय नामा दिनै हरनि समाव इसोरनि जिउआ नोंथांजों निश्चय रायलायदों इसोरनि जिउआ नोंथांजों रायलायदों मानोना इसोरनि बायख'आ बेबायदि बुंदों आंखौ अफोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोम बोसोर गोदायजों थांगोन बे नङा नाथाय जायसो आंनि आफानि इच्छा बायदि मावगोन बिसोरसो थांनो मोनगोन जोङो साफ्रोमबो पापी जों पाप मावबाय जोंनि साननायजों जों पाप मावो जोंनि एना एनिजों जों पाप मावो जोङो सासेया सासेखौ जों रायखोमायो जोङो सासेया सासेनि हेंथायै खोथा बुङो सासेया सासेनि मोजांखौ जों नायनो हाया जोंनि मण्डलीफ्रा दिनै बिशृंखला जाबोनो हमदों जोङो बेबायदि जानाया नंथारगौयैनो इसोरनिफ्रायनो दिनै इसोरनि जिउआ जोंनि जिबनाव सौदों निश्चय इसोरा जोंजों रायलायदों जोंखौ गावनिथिं गिदिंनानै फैजानो बेनि थाखायनो इसोरनि रावा जोंनो बेबायदि खोन्थादों गोसो फाफिनदों गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदों मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय जोङो गोसोखांफिनाब्ला जोङो गोसो फाफिनाब्ला जोंनि गासाखौ बेयो बोखारनानै लांगोन गासायालाय माखौथो बुंदों गासाया जोंनि मण्डलीखौ बुंदों जोंखौ बुंदों अनजाग्राफोर जोङो गोसो फाफिनाब्ला जोङो गिदिंफिननो इच्छा जायाब्ला जोङो बै इगल दावबायदि जोङो गोदान गान मोननो जोङो लुबैयाब्ला आं जेरावनो दङ बेयावनो थिग होननानै जों सानबाय थायोब्ला इसोरा जोंखौ बबेसिम बिरहोनो हास्थायदों जों बेसिम जों बिरनो हानाय नङा अनजाग्राफोर जों जेरैबायदि सिखार खालामनांगौमोन जों बेबायदि सिखार खालामनो हानाय नङा जोंनि गुन्थुत्रिया जेरैबायदि खेबखांनांगौमोन जों बेबायदि खेबखांनो हानाय नङा जोङो दुर्बल जागोन इसोरा जोंखौ जों जेराव दं बेनिख्रुइ बांसिनै मावजानो लुबैदों गोजौसिनाव थांजानो लुबैदों जोंखौ सिगुन दावबायदि गोदान स्ट्रेंथखौ लानानै बिरजानो लुबैदों आरो आफा इसोरनि महिमाखौ बे जोबथा मुगायाव प्रकाश खालामजानो इसोरा लुबैदों दिनै बेखायनो मोनाबिलिनि समाव आङो
बयखौबो आह्वान खालामनो हास्थायो जोंनि वर्शिप टीमा मोनसे मेथाइ खनगोन जिसुआ आंनि जिउ होयो बे टाइमखौ जोङो लागोन जोंनि वर्शिप टीमा जेब्ला मेथाइ खनगोन आङो नोंथांमोननि लागै मोनसे बाइबेल फरायनो सानदों मोजां मोजाङैनि 3 अध्याय 20 बेबायदि लिरदों खोनासं आङो दरखङाव गसंनानै दरखौ सुयो सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला आङो बेनि न'आव हाबनानै बेजों जाफागोन आरो बेजों लोंफागोन इसोरा जोंनि दरखङाव गसंनानै दङ आङो वर्शिप टीमखौ मेथाइ खनजानो लुबैदों आरो जों जेसेबां जिरायनानै दं आं बयखौबो खनसे गसंजानो लुबैदों